Kasbah Town guys. Logo mombay guys, tren. Don't dekat guys. Guys, बेयावनो हाथाय साफा खालामना होदों बिनानावखौ हाबैबाय बे सिङाव जोंखौ हाबनो होआ जाहा सारियालि नै मा मानसिखौ बिनो एन्टार खालामसै बहुत मानसि लोङो नामा सासेया जाबाय सासेया जायासै खामानिया not Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn